खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बर' रेबग्रा जथुमा 2026 मायथाइनि मोन 8 थुनलाइयारि बान्थाफोरखौ फोसावबाय। गसाइगाव तेलिपारा टल गेटआव बेले-बेजे दुंहाव थासारि सोमजिदों। श्रीरामपुराव पुलिस आरो गुन्डा हान्जाया उकिलफोरखौ गाग्लोबो, गोबां उकिलफोरा गोब्राबै जोखोम जायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' रेबग्रा जथुमनि बान्था सायख' आफादा 8 फेब्रुवारि 2026 अक्ट'खालि बायदि थुनलाइ बान्थानि फिथाइखौ बर' रेबग्रा जथुमनो गथायनाय लेखा बायदि थुनलाइ बान्थाखौ बर' रेबग्रा जथुमा फोसावबाय। बान्था मोननायनि फारिलाइ: आसाम मोसाहारि थुनलाइयारि बान्था, बान्था मोनगिरि रिम्बा औवारि, बिजाबनि मुं खोमसि लामा आनज्रायनानै सुंद' सल' 10,000 रां। निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्था, बान्था मोनगिरि बिजिरथि गयारि, बिजाबनि मुं बारदै सिख्ला खन्थाइ बिजाब 25,000 रां। खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारि थुनलाइयारि बान्था, बान्था मोनगिरि महेन्द्रनाथ बर', बिजाबनि मुं लण्डननि बिहामजो सुंद' सल' 10,000 रां। प्रबिन बरगयारि खन्थाइगिरि थुनलाइयारि बान्था, बान्था मोनगिरि सम्पाबती ब्रह्म, बिजाबनि मुं आसिननि दुब्लि खन्थाइ बिजाब 5,000 रां। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ बान्था, बान्था मोनगिरि रंजालि बसुमतारि, बिजाबनि मुं अनजालु आफा सल'मा बिजाब 25,000 रां। बर' लाइमोन थुनलाइयारि बान्था, बान्था मोनगिरि निजिरा मोसाहारि, बिजाबनि मुं जिउनि बोहैलांनाय सल'मा बिजाब 10,000 रां। अरुप गोरा बसुमतारि फावथाय बान्था, बान्था मोनगिरि जेनेफा मोसाहारि, बिजाबनि मुं गोजाननि समायना हाजो फावथाय बिजाब 5,000 रां। डक्टर फनिन्द्रनाथ नार्जारि सल'मा थुनलाइयारि बान्था, बान्था मोनगिरि डक्टर तुलन मोसाहारि, बिजाबनि मुं मनालिसा सल'मा बिजाब 10,000 रां। मख'नो गोनांदि बे बान्थाफोरखौ गलाघाट जिल्लानि उरियामघाटआव जानो गोनां बर' रेबग्रा जथुमनि 41थि जोनोम सान खुंनाय जथुम्मायाव गथायनाय जागोन। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि तेलिपारा टल गेटआव दुंहाव थासारि। गसाइगाव सोहोरनि साखाथियाव थानाय तेलिपारा टल गेट बिबानगिरिफोरनि हेंथायै ट्राकनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायनि अजद। आसाम हादोरसानि बायजोनिफ्राय फैनाय मालगारि ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायखौ लानानै दुंहाव थासारि जायो। खौरां मोननाय बादिब्ला ट्राक सालायगिरिफोरखौ रां होयैनि थाखाय टल गेटआव थाग्रा गुन्डाफोरा बुयो आरो गोब्राबै जोखोम जायो। बिहार, सोनाब बेंगल, सोनाब रायजो आरो गसाइगावनि ट्राक सालायगिरिफोरखौ टल गेटनि मावफारिया आरो गुन्डाफोरा गोब्राबै जोखोम खालामदों। टल टेक्स खांग्रा गुन्डाफोरा बांद्राय मुवा बेसाद लांनायनि मुङाव ट्राकनिफ्राय गोबां रां दाबियो होननानै अजद होदों। अजद होबावनाय बादिब्ला रां होआब्ला बिसोर सिगि सग' खालामनानै ट्राकनिफ्राय टल गेटआव रां दाबियो आरो रां बुथुमनानै लायो। टल गेटनि मावफारियाफोरजों लोगोसे गसाइगाव पुलिसाबो लोब्बा दं होनना अजद होदों ट्राक सालायगिरिफोरा। जाथायनि सायाव फिन दिनै ट्राक सालायगिरिफोरा गाव गावनि ट्राकफोरखौ टल गेटनि मोखाङाव लाखिनाय रां दाबिनायनि हेंथा होयो आरो 27 नं हादोरारि राजालामाखौ होथेयो। जाथायखौ सामलायनो थाखाय गसाइगाव पुलिसा जाथायथिलिसिम सहैयो आरो दुंहाव थासारिखौ दबथायनो नाजायो। नाथाय दुंहाव थासारिखौ दबथायनो नाजानाय ट्राक सालायगिरिफोरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जादों गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि गाहाय एसडिपिअ मन्टुराम बरा बिथाङा। थांनाय मोनायाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमायाव थानाय श्रीरामपुराव जानाय जाथायखौ लानानै गोबां फिनजाथाय सोमजिदों, जेराव पुलिस आरो गावारि गुन्डा हान्जाफोरनि मोनसे हान्जाया उकिलफोरखौ गाग्लोबदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव उकिल एस'सिएशननि 60 सोद्रोमानि मोनसे हान्जाया नसुंसेनि सोनाब बंग रायजोआव पिकनिक जानो थांदोंमोन। जेब्ला उकिलफोरनि हान्जाया हरनि 9 रिंगासो समाव न'फारसे फैफिनगासिनो दंमोन, अब्ला श्रीरामपुराव पुलिसनि मोनसे हान्जाया बिथांमोनखौ गाग्लोबदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मोनाबिलि समाव हादोरारि राजालामायाव गोब्राब ट्रेफिक जाम जानायनि थाखाय उकिलफोरनि हान्जाया श्रीरामपुराव 2 घन्टासो थाबथानानै दंमोन। जेब्ला उकिलफोरा पुलिसखौ हेफाजाब होनायनि सोलाय गुबुन लामा बेखेवनो खावलायो, अब्ला पुलिसआ उकिलफोरनि सायाव गाज्रियै गाग्लोबो। बे जाथायनि समाव पुलिसनि गावारि गुन्डा हान्जानि माखासे सोद्रोमाफोराबो पुलिसजों लोगो नांनानै सासे आइजोजों लोगोसे सा 6निबो बांसिन उकिलफोरखौ गाज्रियै गाग्लोबो होननानै मिथिनो मोननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।